हेलो फरायसा फंबाय बिनानावमोन नोंसोरखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय आं दायो बेयाव बानायनो नागिरदों थाखो 9 नि सानखान्थि बे थाखो 9 नि सानखान्थियावहाय आङो बानायनो लादों खोन्दोसे बे खोन्दोसेयाव मा अनजिमा फारिखान्थि एबा इंराजियाव मा बुङो नाम्बार सिस्टेम ना बे खोन्दोसेयावहाय सिगाङावनो जिनाखि सोंनाय बिदां 1.1 नि जिनाखि कुइसन दङना बेखौहाय बानायनायनि सिगाङो मावफुंनायनि सिगां बेवहाय जोङो माखासे सिनायथि होनाय बेखौ नायग्रोनि इन्ट्रोडक्शनावहाय बेवहाय जोङो फार्स्टआवनो जोङो माखासे खोथा जोङो मिथिनानै लानांगोन जे मिथिंगा अनजिमा माखौ बुङो ना आबुं अनजिमा जों नोंसोर सिगाङाव मोनखाबाय जानांगौ अब्लाबो जोङो बेवहाय नोंसोर बेवहाय फिन नायनानै लाबावखादो बेवहाय दङ जोंहा जोङो आबुं मा होनो मिथिंगा अनजिमा होनना बुंब्ला मा बुजियो जोङो ना मिथिंगा अनजिमा आं बाथ्राजों लिरलिया जायखिजाया ओरैनो खोन्थालांगोन नाम्बारजोंहाय मिथिंगा अनजिमा एबा मा बुङो इंराजियावहाय नेचारेल नाम्बार बेखौ माजों दिन्थियो जोङो केपिटेल एन जों दिन्थियो जोङो ना मिथिंगा अनजिमाफोरा मा जोंना मिथिंगा अनजिमाफोरा जाहैबाय 1 निफ्राय लानानै 1 निफ्राय जागायनानै 1 2 3 ओरै जोबनो गैयै मिथिबाय ओरैजाय जोबनो गैयै 1 2 3 बिनिफ्राय ओरै जोबनो गैयै बेफोरखौ अनजिमाखौनो मा बुंगोन जोङो मिथिंगा अनजिमा होननानै बुंगोन दानिया जोङो बिनि उनावहाय मोनो जोङो आबुं अनजिमा एबा अल नाम्बाराव मा दङ जोंहा बेखौ माजों दिन्थियो जोङो W जों दिन्थियो जोङो बेवहाय जोंनि आबुं अनजिमाया जाहैबाय नैबे मिथिंगा अनजिमायावहाय जोङो खालि 0 खौ लादेरनानै मिथिबाय 0 खौ लादेरनानै बे गासै मिथिंगा अनजिमाफोरानो मा जायो जोंनिया आबुं अनजिमा जायो खालि 0 खौ लाफादेरनांगोन जोङो बेवहाय 0 खौ लाफादेरनानै बे गासै मिथिंगा अनजिमायानो मा जायो जोंनिया आबुं अनजिमा जायो बेनि उनावहाय जों मा मोनो जोङो बे आबुं अनजिमानि उनावहाय जोङो मा मोनगोन रग' अनजिमा नैबेफोरखौनो जोङो नैबेखौनो ओरैबो लिरनो हायो जोङो बेखौहाय जोङो ओरै लिरनो हायो 1 2 3 डट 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 ना ब्रेकेटनि सिङाव बेबायदि दोननो हायो जोङो बेखौबो बिदि लिरनो हायो आरो नाबा बेबायदि ब्रेकेटनि सिङावबो जोङो दोननो हायो जोङो बेनिफ्राय रग' अनजिमा एबा मा होनो इंराजियावहाय इन्टिजार्स बेखौहाय मा होनगोन बेखौहाय माजों दिन्थियो जोङो जेटजोंहाय जोङो दिन्थियो रग' अनजिमाफोरा मा बेवहाय नैबे आबुं अनजिमाखौ लानानै दाना नेक्स्टआवहाय फार्स्टआवहाय बे मिथिंगा अनजिमा बेयो मिथिंगा अनजिमायाव फैयो आबुं अनजिमाया जाबाय लाथिख'खौ लाफानानै बे गासै मिथिंगा अनजिमायानो आबुं अनजिमा जायो दानिया आबुं अनजिमानि उनावहाय दङ जोंना रग' अनजिमायाव मा जायो नैबे जिनाखि आबुं अनजिमा बेखौ लाफानानै गासै दानख'थाय अनजिमाफोरानो मा जायो जोंनिया मा जागोन रग' अनजिमा जागोन होमबा जों बेखौहाय दाजाब दानख'से बेनिफ्राय लाथिख'खौ लाफानानै लाथिख'आथ' जोंना बेयाव फैगोन ना दाजाब दानख'से दाजाब दानख'नै दाजाब दानख' 3 बेवहाय जोङो गासैबो अनजिमायानो मा जागोन बेफोरो मा जागोन जोंनिया रग' अनजिमा जागोन बेखौ जों ओरैबो लिरनो हायो जोङो बेवहाय लाथिख' लाबाय जोङो ना लाथिख' बेनिफ्राय ओरैजाय जेनाखि मिथिंगा अनजिमा जोंना लाथिख'निफ्राय जागायनानै ना 2 3 बेनिफ्राय ओरै दानख'थाय अनजिमाफोराबो फैगोन जोंना दानख'से बेनिफ्राय दानख'2 दानख' 3 बेबायदि जोङो बेफोर गासिबो अनजिमाखौ मा बुङो जोङो रग' अनजिमाखौहाय जोङो ओरैजाय हांखो सावगारियाव लिरनो हायो जोङो बेवहाय मोनसे बिन्दो लाबाय बेखौ जोङो मोनसे बिन्दोखौ मा लागोन जोङो लाथिख' लागोन बेनिफ्राय ओरैजाय आगदाथिं मा जागोन जोंना नैबे माने बे समान जालांनांगोन बेना जानथाया समान जागोन होनबा 1 2 3 4 5 बेनिफ्राय ओरै आगसिथिं मा जागोन जोंनिया बेखौबो जोङो समान लागोन जोङो ना जानथाया समान जानांगोन दागोआहाय होमबा दानख'से दानख'2 दानख'3 दानख'4 दानख' 5 दानिया नैबे दाजाबफोरखौ मा होनगोन जोङो बेखौहाय दाजाबथाय रग' अनजिमा होनगोन जोङो दाजाबथाय रग' अनजिमा ओरैजायखौ मा होनगोन जोङो दानख'खौहाय
दानख'थाय रग' अनजिमा खौहाय दानख'थाय रग' अनजिमा होनगोन। दानियावहाय मा फैगोन जोंनिया बेनि उनावहाय जों मोनगोन रानजोबथा अनजिमा एबा मा होनगोन बेखौ रेशनेल नाम्बार। रानजोबथा अनजिमाया ओरैबायदि माने जायफोर अनजिमाखौ जोङो बाथ्राजोंहाय लिरलायाबाबो जागोन नङाबा बाथ्राजों जायफोर अनजिमाखौ जोङो नोंसोरो बाथ्राखौ बुंनायखौ गोसोआव लाबानो जाबाय ना। जायफोर अनजिमाखौ जोङो पि बाय किउ बेबायदि महराव लिरनो हायो। जायफोर अनजिमाखौ जों पि बाय किउ महराव लिरनो हायो बेफोरबायदि अनजिमाखौनो मा होनना बुङो जोङो रानजोबथा अनजिमा होनना बुङो। बेयावहाय बे पि बाय किउ बेवहाय ना नैबे जेनाखि रानग्रा नैबे रानग्राया जोंना किउआ मा जानो हाया जेब्लायबो जोंनिया बियो 0 जानो हाया। बेयो जायखिजाया बेबायदि रानजोबथा अनजिमानि बिदिन्थि जेरैहाय हमना लाबाय 1/2 बेनिफ्राय 1/3 बिदिनो 2/3 बेफोरबायदि आरो ना। बेफोरबायदि अनजिमाया मा जागोन जोंना रानजोबथा अनजिमा। बेनिफ्राय नै बियो मा जानो हाया जोंनिया किउआहाय रानग्राया नैबे ना रानग्रायाहाय जोंनिया 0 जानो हाया। बेनिफ्राय नैबेयो गोजौनिया मा जानो हायो जोंनिया गोजौनियाहाय 0 जानो हायो। खालि नैबे किउआल' मा जानो हाया होनदों जोंनिया 0 जानो हाया। बेबायदि अनजिमाखौनो मा होनना बुंगोन जोङो रानजोबथा अनजिमा होननानै बुंगोन। दिनैनि भिडिअ'आहाय बेखिनियानोसै। नेक्स्टआवहाय जोङो सावरायगोन सोंनाय बिदांथि 1.1। बे सोंनाय 1.1खौ नायनो थाखाय नोंसोरो आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै दोनदो जाहाथे नोंथांमोनाहाय आं आपल'ड खालामबा नुयो। बेल आइकनखौ थुनानै दोनदो नटिफिकेसना नोंसिनाव थाब मोनहैनायनि थाखाय। एसेनोसै, गोजोन्थों। रानजोबथा अनजिमा नंगौ ना होनना सोंदों। नोंसोर बेखौ पि बाय किउ महराव लिरनो हागौ ना होनना सोंदों। जेराव पि आरो किउआ रग' अनजिमा आरो किउआहाय मा 0नि समान लाथिख'नि समान नङा बेयो ना। बेवहाय नाय से नाम्बारनियावहाय जोङो ना से नाम्बारनि एन्सारा मा जायो बेवहाय नंगौ जोङो लाथिख'आ मोनसे रानजोबथा नंगौना नङा होनना सोंदों। थारैनो मा बेवहाय नंगौ बियो थारैनो बियो नंगौ थारैनो लाथिख'आ मा जायो लाथिख'आ मोनसे रानजोबथा अनजिमा बेवहाय सोंदों नोंसोर बेखौ पि बाय किउ महराव लिरनो हायोगौ ना होनना सोंदों। थारैनो जोङो बे लाथिख'खौ जोङो पि बाय किउनि महराव लिरनो हायो। माबायदि जोंनिया हमना लाबाय सापज बे 0 नालाय ना जायखिजाया अनजिमाखौ जों बे 0आ जाहैबाय पि बिनिफ्राय जोंना किउआहाय मा जोङो मोनखादों नै बे किउआहाय 0 जानो हाया बियो ना। होमबा किउआहाय 0 नङा बियो। होमबा जों बेवहाय 2 जाय 2 जोंहाय जोङो 0खौ रानोब्ला मा मोनो 0 मोनो जोङो ना। थामहिनबा जों ओरैबो लिरनो हायो जोङो लाथिख' जायखिजाया ना जोङो बेवहाय पिआ मा जागोन जोंना 0 जागोन बेना 0 नालाय जोङो 0 34 बेबायदि लिरनो हायो जोङो बायदि बेबायदि पि बाय किउनि महरावहाय जोङो बेबायदियैहाय लिरनो हायो जोङो। दानिया जोङो 2 नाम्बाराव दङ जोंनिया 2 नाम्बाराव मा दङ सोंनायावहाय 3 आरो 4 नि गेजेराव थानाय मोनद' रानजोबथा अनजिमा दिहुन। बे रानजोबथा अनजिमा दिहुन बेवहाय ना मोनद'ल'सो थिनदों। जों मिथिगौ आं सिगांनि भिडिअ'आवहाय खोन्थानो बावदों जे जायखिजाया बेबायदि जायखिजाया मोननै रानजोबथा अनजिमानि गेजेराव जोङो मा होनो जोबनो गैयै गोबांथार मा मोनो रानजोबथा अनजिमा मोननो हायो जोङो। बेवहाय मोनद' दिहुननो दं नालाय जोङो मोनद'थाखौल' दिहुनगोननो। बेवहाय 3 आरो 4 नि गेजेरावहाय मोनद' रानजोबथा अनजिमा दिहुननांगौ जोंना। होमबा बेखौहाय मा खालामना लाग्रोनांगौ जोङो 3नि समाव जों बेवहाय बेखौहाय ना 3नियावहाय मा खालामनांगौ जोङो बेवहाय मोनद' होनदों नालाय ना बे मोनद'जों 6जों जों मा खालामनांगोन 6जों जोङो 1 दाजाबनांगोन। बेसेबां मोनगोन जोङो 7 मोनगोन जोङो। होमबा बेवहाय जोङो मा खालामनो हायो 3 सानजाब गोजौआवबो 7 गाहायावबो 7 बेखौहाय जोङो सानजाबनांगोन जोङो। बेखौ सानजाबनांगोन बेनिफ्राय अब्ला मा मोनगोन जोङो सानजाबोब्ला 21 3जों 7जों 21 7 अब्ला 4आवहाय मा मोनगोन जोङो 4आवबो बेबायदिनो 4 सानजाब 7 मा होनो
7 by 7 ना होमबा मा मोनगोन जों बेखौहाय 28 आरो 7 दानिया नैबे नै जेवहाय जबखौ नायदो जोंनिया ना जबा मा मोननैबो 7 जाबाय समान बेखौहाय जोङो मिलाय होनांगोन जोंना बेखौ नायनांगोन जोङो सेम जाबाय दाना नैबे 21 निफ्राय 28 नि गेजेरावहाय बेसेबांथा अनजिमा बे मोनबेसे अनजिमा दंना बिसोरो मा जागोन बे 3 आरो 4 नि गेजेराव थानाय मा रानजोबथाव अनजिमा जागोन बियो 21 बाहागोनि 7 बाहागोनि 21 आरो 7 बाहागोनि 28 बिनि गेजेराव थानाय मोनबा मोनद' अनजिमा दिन्थिना बे मोनद' अनजिमायानो मा जागोन बेवहाय बे रानजोबथाव अनजिमाया जागोन होमबा मा जागोन बेवहाय 3 आरो 4 नि गेजेराव थानाय मोनद' रानजोबथाव अनजिमाफोरा मा जागोन 22 by 7 गेजेरावसो होनदों आरोना बेखौ लानांला जोङो होमबा 22 23 by 7 24 by 7 25 by 7 26 by 7 बेनिफ्राय 27 by 7 होमबा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' बे मोनद'थायानो मा जाबाय जोंना बे 3 आरो 4 नि गेजेराव थानाय मा मोनद'था रानजोबथाव अनजिमा ना जोङो जिथा होनना बुङोब्ला जोङो नैबे जिजोंहाय जेरैहाय जोङो मोनद' दिहुननो थिननायावहाय ना बेवहाय मोनद' दिहुननो थिनदोंमोन मोनद' दिहुननो थिननायखाय बे 1 दाजाबदेरबानो जाबाय बे 6जों जुदि जिथा दिहुननो होयोब्ला मा खालामनांगोन जोङो बे जिजोंहाय 1 दाजाबनानै 11 खालामनांगोन जोङो ओरैजाय ना दा सानजाब मा खालामनांगोन जोङो 11 बेबायदि खालामनांगोन जोङो होमबा 33 मा जागोन बेयो 11 बेनिफ्राय बेबायदिनो 4आवहाय ना नैबेयावबो 4 सानजाब 11 बेबायदिनो 44 11 बेबायदि बानायनो हायो जोङो ना बेनिफ्राय बेनि गेजेराव थानाय बेबायदिनो मोनबेसे जागोन बेवहायबो 34 11 35 11 36 11 37 11 38 11 39 11 40 45 11 ना 41 by 11 42 11 बेनिफ्राय 43 by 11 नायदो जिथा जानो जायाखै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ना बेबायदि खालामबानो जाबाय बे जेखौहाय दिहुननो दोङो बेजोंहाय 1 दाजाबनानै बेबायदि बानायबानो जाबाय दानिया 3 नाम्बारनिखौ नायदो 3 नाम्बारनियाव दङ मा होनदों बेवहाय 5 बाहागोनि 3 आरो 5 बाहागोनि 4 नि गेजेराव थानाय मोनबा रानजोबथाव अनजिमा बिनियाबो सेम एखेयानो खालि बेवहाय ना मोनबा होनदों नालाय जोङो 5जोंहाय 1 दाजाबनानै मा मोनगोन जोङो 6 मोनगोन जोङो ना होमबा जोङो 3 बा सानजाब मा मोनगोन जों बेवहाय 6 बाहागोनि 6 ना होमब्ला बेसेबां मोनगोन जों बेखौहाय 30 सानजाबोब्ला 18 बेनिफ्राय मा दङ जोंनिया 4 मा 5 बाहागोनि 4 ना बेवहायबो 6 सानजाब 6 6 बाहागोनि 6 ना बेनिफ्राय मा जागोन बियो होमबा 24 बेनिफ्राय मा जागोन बियो 30 जोंनिया नायदो बेना मा जबाहाय मा जाबाय एखे जाबाय दानिया जोङो बे जबखौ जोङो एखे खालामनांगोन दे एखौ नायनांगोन एखे जानांगोन बियो होमब्ला बे 18 आरो नैबे 24 नि गेजेराव थानाय जेनाखि अनजिमा ना माने 30 बाहागोनि 18 आरो 30 बाहागोनि 24 नि गेजेराव थानाय जेनाखि मोनबा रानजोबथाव अनजिमा बेफोरनो जाहैबाय 5 बाहागोनि 3 आरो 5 बाहागोनि 4 नि गेजेराव थानाय मोनबा रानजोबथाव अनजिमाया जागोन होमबा मा जागोन बेनिखायनो मा जागोन जोंना दिहुननो गोनां 5 बाहागोनि 3 आरो 5 बाहागोनि 4 नि गेजेरनि मोनबा रानजोबथाव अनजिमाफोरा मा जागोन होनबा 19 30 20 30 21 30 22 30 23 30 24 नंला ना गेजेरनिखौ दोननानै होमबा 1 2 3 4 5 मोनबा जाबाय बेबायदिनो बेखौबो जुदि मोन 11सो दिहुनबा मोन 10 होननानै बुङोब्ला 11 दिहुननो होब्ला मा खालामनांगौमोन जों बेवहाय 11जों जोङो 12 दाजाबनांगौ सरि 1 दाजाबनानै मा मोनगौमोन जोङो 12 ना थिग बेबायदिनो बेबायदि खालामनो हायोमोन जोङो नैबेबायदि जोङो बेबायदि बानायनो हायो जेसेबांथा दिहुननो जोङो बिनि 1 दाजाबदेरनानै जोङो नैबेबायदि सानजाबनांगोन जोङो ना बेबायदिहाय सानजाबनांगोन जोङो नैलाय जेरावहाय बानायदोंमोन जोङो ना बेबायदिहाय बानायनांगोन जोङो दानिया बेखौ आं बानायना खोन्थालायला दा गोसोआव लाबानो जाबाय दानिया दङ 4 नाम्बाराव दङ जोंनिया गाहायनि बिबुंथिफोरा थार ना नंखाय बुं नोंनि फिननायनि जाहोनखौ दिन्थि थार नंगौना नङा थार नंगौना नङा ना थार ना नंखाय बेखौहाय जों बुंनांगौ बेनिफ्राय जाहोनखौ दिन्थिनांगौ जोङो नाय मोनफ्रोमबो मिथिंगा अनजिमाया मोनसे आबुं अनजिमा
मोनफ्रोम मिथिंगा अनजिमायानो मोनसे आबुं अनजिमा बियो थार जागोन बियो रमान 1 मा रमान 1 4 नि रमान 1 थार जागोन बियो 4 नि रमान 1 थार मानो जे मा जों मा मोनथियो जाहोना जाबाय मा मिथिंगा अनजिमाफोरा मानिफ्राय जागायो मिथिंगा अनजिमाखौ n जों होनना बुङो जोंना 1 2 3 बेनिफ्राय जागायो जोङो बेनिफ्राय मा होनदोङो बेयावहाय जिनाखि आबुं अनजिमा होल नाम्बार बियो मा 0 निफ्राय जागायो बेना 1 2 3 बेयावहाय नाय जे मा होनदों बेयावहाय मा होनदों कुइसना मोनफ्रोम मिथिंगा अनजिमा मोनसे आबुं अनजिमा नैबे मिथिंगा अनजिमायाहाय आबुं अनजिमा नंगौना नङा नाय ना बेसे 0 निफ्राय सरि नेवहाय 2 थालांबाय ना 2 3 नाय बे आबुं अनजिमा नैबे मिथिंगा अनजिमाफोराव दंना गैया दङ बेखायनो मा जागोन मोनफ्रोम मिथिंगा अनजिमाया मोनसे आबुं अनजिमा बियो ना दानिया रमान 2 आव नाय रमान 2 आवहाय दङ मोनफ्रोम रग' अनजिमाया मोनसे आबुं अनजिमा मोनफ्रोम दाना नायदो बेवहाय मोनफ्रोम रग' अनजिमाया मोनसे आबुं अनजिमा नंगौना मोनफ्रोम रग' अनजिमाफोरा आबुं अनजिमा नंगौना नायदो जों ना थारना नंगौना नङा बेखौ नायदो मोनफ्रोमबो रग' अनजिमायानो रग' अनजिमाया मानिफ्राय जागायो माया रग' अनजिमा मोनलाय जोंना लाथिख' ओरैजाय 1 2 बेनिफ्राय 3 ओरैजाय ना बेनिफ्राय मा जायो ओरैजाय दानख' 1 बेनिफ्राय दानख' 2 दot dot बेबायदि ना होमबा नाय बेवहाय जोंना मा जायो आबुं अनजिमायाथ' जोंनिया मा जायो आबुं अनजिमाया जोंना दाजाबथाय माखासे ना 0 निफ्राय लानानै बेखिनियासो बेनिफ्राय नैबेखिनियाथ' रग' अनजिमा ना बेखिनियाथ' आबुं अनजिमा नंलालाय बियो ना बेखिनि आबुं अनजिमा नंला बेखायनो मा जाबाय मोनफ्रोम रग' अनजिमाया मोनसे आबुं अनजिमा माने बेवहाय मोनफ्रोमबो रग' अनजिमाया मोनसे मा होनदों बेवहाय आबुं अनजिमा बेवहाय नायदो रग' अनजिमाफोरा गासिबो आबुं अनजिमा नामा जोंनियाहाय ना मोनफ्रोमबो रग' अनजिमाया जोंना आबुं अनजिमा नङा नैबेफोर रग' अनजिमाया आबुं नामा बियो नङा बियो ना बेखायनो मा जागोन नंखाय बियो नंखाय मानो होनबा जोंनिया मा मोनदों जोङो रग' अनजिमाफोरा जोङो मा रग' अनजिमाखौ जों मा दिन्थियो जे जों दिन्थियो बे जेरावहाय मा गोलैयो जोङो 0 दाजाबबो दानख'बो गोलैयो जोंना ना दाजाबबो दानख'बो गोलैयो बेनिफ्राय नाथाय जोंना मिथिंगा आबुं अनजिमा मा लाथिख'निफ्राय लानानै ओरै दाजाब माखायासो ना 1 2 3 बिसोरसो बेनिफ्राय दानख' माखायाथ' नङा बियो ना बेखायनो मा नङा बियो नंखाय बियो दानिया रमान्टियाव दं मोनफ्रोमबो रानजोबथाव अनजिमाया मोनसे आबुं अनजिमा मोनफ्रोमबो रानजोबथाव अनजिमाया मोनसे आबुं अनजिमा बेबो रमान्टिक मा जागोन नंखाय मानो नंखाय जोंना मोनफ्रोमबो रानजोबथाव अनजिमा मोनफ्रोमबो जेनाखि रानजोबथाव अनजिमा बियो मा आबुं अनजिमा जोंना रानजोबथाव अनजिमाफोरा जोंना मा जायो पि जोङो रानजोबथाव अनजिमाखौ p/q महराव लिरनो हायो p/q महराव होमबा जों बेखौहाय 1/2 बेबायदि 1/2 बेसेबां 0.5 बेनिफ्राय 1/3 इक्वल टु मा जायो 0.33 बेबायदि ना होमब्ला बेवहाय जोंनिया मा आबुं अनजिमा 0 1 2 3 बेफोर ना बेनिफ्राय डेसिमेल जेनाखि बिदिसाव दशमिक गोनां बिसोरो मा जाया जोंना आबुं अनजिमा नङा बियो ना बेखायनो बेबो मा जागोन नंखाय जागोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै गोजोन्थों खौहाय जोङो सावरायनायनि सिगां जों बेवहाय माखासे जोङो कनसेप्टफोरखौ सावरायग्रोगोन जे बेवहाय जोङो जों सिगांनि भिडिअआवथ' जोङो सावरायखांबाय जे रानजोबथाव अनजिमा दाना जों बेवहाय मा खालामो जोङो रानजोबथाय अनजिमा रानजोबथाय अनजिमाया माबायदि ना माखौ बुङो जे सिगाङाव मोनदोंमोन जोङो रानजोबथा अनजिमाखौ जोङो मा खालामनो हायो जोङो रानजोबथा अनजिमाखौ जोङो p/q नि महराव लिरनो हायो qआ मा होनदों जोंना 0 जानो हाया बियो ना रानग्राया जोंना 0 जानो हाया जे बेखौहाय जोङो रानजोबथा अनजिमाखौ जोङो p/q महराव लिरनो हायो नाथाय बे रानजोबथाय अनजिमाखौ जोङो बे p/q नि महरावहाय जोङो लिरनो हाया जों मिथिबाय बेखौ जोङो मा खालामनो हाया बे p/q नि महराव जोङो रानजोबथाय अनजिमाखौ जोङो लिरनो हाया होमब्ला जाय अनजिमाखौ जों p/q नि महराव लिरनो हाया बेबायदि अनजिमाखौ जों मा बुंगोन रानजोबथाय अनजिमा होननानै बुंगोन जोङो जेरैहाय साप'ज मायाहाय रानजोबथाय अनजिमा √2 बे √2खौ जों p/q नि महराव लिरनो हाया बेबायदिनो √3 5 बेफोरखौ ना 5 बे माखाखौ जोङो मा बेबायदिनो बायदि बेफोरबायदि अनजिमाखौ जोङो मा खालामनो हाया जोङो p/q नि महराव लिरनो हाया बेखायनो बेफोर अनजिमाया मा जायो रानजोबथाय अनजिमा जेरैहाय √5 √7 बेफोरो मा जाहैबाय रानजोबथाय अनजिमा
दानिया जोङो रानजोबथाय अनजिमाया मा बेखौ जों मिथिबाय दानिया जों बेवहाय सोंनायाव थांदिनि जेनाखि सोंनायाव दङ बेवहाय 1 नम्बराव गाहायनि थार बुंथिफ्रा थार ना नंखाय फोरमाय नोंनि फिननायफोरनि बानबुंथायखौ हो जे बेवहाय नैबे सोंनाय माखाया रमान 1 रमान 2 रमान 3 बे सोंनायनि फिन माखाया थार ना नंखाय बेखौहाय जोङो फोरमायनांगौ बेनिफ्राय जे नोंनि फिननायखौ बानबुंथाय हो माने बियो मानि जाहोनाव बिनि जाहोनखौबो जों लिरनांगौ मानि थाखाय थार मानि थाखाय नंखाय बिनि जाहोनखौबो जों बेवहाय दिन्थिफानांगौ जोङो बेवहाय दङ रमान 1 आव दङ मोनफ्रोमबो रानजोबथाय अनजिमाया मोनसे नंगुबै अनजिमा मोनफ्रोमबो रानजोबथाय अनजिमा जे मोनफ्रोमबो मा दङ रानजोबथाय अनजिमाया मा मोनसे नंगुबै अनजिमा नंगुबै अनजिमाया मा मानि जथाय जोंनिया बे नंगुबै अनजिमानि सिङाव मा थायो मा अनजिमा थायो रानजोबथा अनजिमा आरो रानजोबथायि मोननैबो थायो मानि नंगुबै अनजिमाया मा जाहैबाय जोंना नंगुबै अनजिमा मानि मा जे नंगुबै अनजिमाया रानजोबथा आरो रानजोबथायि मोननैनिबो जथाय बे रानजोबथा आरो रानजोबथायि बे मोननैखौ लानानै मा जायो मोनसे नंगुबै अनजिमा जायो होमबा बेवहाय बे नंगुबैनि सिङाव रानजोबथायाबो थायो रानजोबथायिआबो थायो होमबा बेवहाय मोनफ्रोम रानजोबथायि अनजिमाया मोनसे नंगुबै अनजिमा नैबे गासैबो रानजोबथायि अनजिमाफोरा मा दङ मोनसे नंगुबै अनजिमा होनना बुंदों नैबे जागोन अब्ला मा जे नंगुबैनि सिङाव रानजोबथा अनजिमा माखाफ्रा थायो नालाय बेखायनो गासैबो रानजोबथा अनजिमाया मा जागोन नंगुबै अनजिमा जागोन बेनिखायनो फिननाया मा जागोन जोंना बे रमान 1 निया थार जागोन बियो थार जागोन बेवहाय थार बानबुंथायाव नोंसोर लिरबानो जाबाय जे नंगुबै अनजिमाया रानजोबथा आरो रानजोबथायि अनजिमानि जथाय माने नंगुबै अनजिमाया रानजोबथा आरो रानजोबथायि अनजिमानि जथाय बेबायदि लिरबानो जाबाय आरो नङाबा मा नंगुबै अनजिमानि सिङाव गासैबो रानजोबथायि अनजिमाया थायो बेबायदि लिरबाबो जाबाय दानिया नेक्स्टआवहाय दङ रमान 2 आव दङ जोंनिया रमान 2 आव दङ अनजिमा हांखोनि सायाव थानाय मोनफ्रोमबो बिन्दोआ रुटुपर m महरनि जेराव m आहाय मिथिंगा अनजिमा मोनसे जोङो अनजिमा हांखोआव जोङो माबायदि खिन्थायो जोङो अनजिमा हांखो होनोब्ला जे बेबायदि ना अनजिमा हांखो होनोब्ला जे बेबायदि अनजिमा हांखोआव जोङो बेवहाय जोङो लाथिख'निफ्राय जोङो जागायो ना आगदाथिं दाजाब माखाया थायो बेनिफ्राय आगसिथिं मा जायो दानख' बेनिफ्राय ना अब्ला बेवहाय मिथिंगा अनजिमा जायोब्ला जोङो बा मिथिंगा अनजिमा होनना बुंनाय लोगो लोगो दाजाब माखायासै ना अब्ला जों बे मिथिंगा अनजिमाखौ जोङो मोनसे होनो बेवहाय अनजिमा हांखोआव जोङो दिन्थिनो हाया मानो होनब्ला जोङो नैबेफोरो मोनसे मा नङा मिथिंगा अनजिमा नङा बेफोरो ना बेखायनो बे मा जागोन नंखाय जागोन बियो नंखाय मानि थाखाय बिनि बानबुंथाया जागोन जे जोङो नैबे -3 -2 जागोन ना -2 सरि -2 नैबे -3 -2 -3 बे -1 -2 -3 बे माने -3 -2 -1 बेबायदि अनजिमाखौ जों मा जे बेबायदि अनजिमाया मा मिथिंगा अनजिमा नङा बियो ना बेफोर अनजिमाया मिथिंगा अनजिमा नङा नाथाय बिसोरो मा अनजिमा हांखोआवहाय थायो होमब्ला बेयावहाय मा जागोन बियो जोंनिया होमबा बियो जे नैबे m आहाय जुदि मिथिंगा अनजिमा जायोब्ला जों बेखौहाय जों बेवहाय दिन्थिनो हाया जोङो ना होमबा बियो नंखाय जाबाय दानिया नेक्स्ट रमान 3 आव दङ जोंनिया रमान 3 आव मा दङ जोंनियाहाय मोनफ्रोमबो नंगुबै अनजिमाया मोनसे रानजोबथायि अनजिमा मोनफ्रोमबो नंगुबै अनजिमाया नैबे गासिबो मा होनो नंगुबै अनजिमाया रानजोबथायि अनजिमा जागोन नामा जाया मानो होनबा जे नंगुबै अनजिमाया मानि जथाय रानजोबथा आरो रानजोबथायिनि जथाय जे बे नंगुबैनि सिङाव रानजोबथा अनजिमाफोरबो थागोन बेखायनो मा जे गासिबो नंगुबै अनजिमाया मा जानो हाया रानजोबथायि जानो हाया माने बेयावहाय रानजोबथा अनजिमाबो थायो नंगुबैनि सिङाव बियो ना बेखायनो बेयावहाय मा जागोन बियो नंखाय जागोन नंखाय जे बिनि बानबुंथायखौ जोङो बेयावहाय नैबे रमान 1 नि बायदि लिरबाबो जागोन बेखिनियानो बेनिफ्राय दानिया दङ 2 नाम्बाराव होनदों जोङो गासैबो दाजाबथाय रग' अनजिमानि बर्ग रोदाया रानजोबथायि ना होनना सोंदों रानजोबथायि ना मा होनो गासैबो अनजिमानि माने रग' अनजिमानि बर्ग रोदाया रानजोबथायि ना जुदि नङाब्ला मोनसे अनजिमानि बर्ग रोदानि मोनसे बिदिन्थि हो जाय मोनसे रानजोबथायि अनजिमा जे बेवहाय जों मोनसे गोसो होनांगौ खोथाया जे बेवहाय रानजोबथायि ना होनना सोंदों ओमफ्राय बे रानजोबथायि ना होनना सोंनायनि उनावहाय मोनसे दङ जुदि नङाब्ला होनदों बे नङाब्लासो जों बे जाहोनखौ लिरनांगौ ना स' बेखायनो जोंना एन्सारा बे मा जाखागोन बियो नङा जाखागोन बियो माने गासिबो दाजाबथाय रग' अनजिमानि बर्ग रोदाया रानजोबथायि नङा बियो रानजोबथायि नङा जागोन माबोरै गासिबो रानजोबथायि जानाय नङा बियो ना दाजाबथाय अनजिमानि बर्गफोराहाय सापज बे जाहैबाय नङा जाहैबाय बियो ना 2 नाम्बारनियाहाय नंखाय एबा नङा मानि थाखाय नङा जाहोनफोरा जाहैबाय जे बेयावहाय हमना लाबाय सापज √4
रुट 4खौहाय जों मा खालामनो हायो जोङो जे रुट 4खौहाय मा जोङो रुट 4खौहाय जोङो मायाव लिरनो हायो 2 * 2 बेबायदि महराव लिरनो हायोबा रुट माने बेवहाय रुट 4नि बर्ग माने रोदायाहाय मा जानो हागौ बेवहाय बर्ग रोदाया 2 जागोन बियो ना स' जोङो 2खौहाय मा p/q नि महरावहाय जोङो लिरनो हायो अब्ला बे बर्गआहाय होमबा बिसोर मा जागोन बियो मोनसे रानजोबथायै अनजिमा नङा बियो ना बियो रानजोबथा अनजिमासो बेखायनो बियो नंखाय जादों जेरैहाय एग्जांपल 16 बेखौहाय 4 ना रुट 4 बेखौहाय जोङो मा खालामनो हायो p/q नि महरावहाय जोङो लिरनो हायो होमबा एग्जांपलआ बेबायदि लिरबानो जाबाय ना एग्जांपलआवहाय रुट 4 रुट 6 बेफोर रुट 25 बेफोरो मा नङा बेफोरोहाय मोनसे रानजोबथायै अनजिमा नङा बियो ना बेनो दानिया जोङो 3 नाम्बारावहाय जों सावरायगोन 3 नाम्बारनि सोंनायाव दङ रुट 5 अनजिमाखौ अनजिमा हांखोआव माबोरै फोरमायनो हायो दिन्थि बेखौहाय अनजिमा हांखोआवहाय माबोरै फोरमायो बेखौहाय जोङो दिन्थिनांगौ जोङो दानिया बेवहाय जोङो बेखौहाय मा होनदों रुट 5 अनजिमाखौ अनजिमा हांखोआव माबोरै फोरमायो दिन्थिनांगौ जोङो एसे अनजिमा हांखो होनबा जोंखौ स्केलजों बोना लानांगोन दे नोंसोर पेन्सिलजों स्केलजों बोबानो जाबाय आं बेवहाय कलमजोंनो बोबाय आखाइजों बेवहाय अनजिमा हांखो होनबा जों मा जायो 0 बेवहाय मोनसे 0 दाग होनानै जों मा बिन्दो होनानै बेयाव 0 निफ्राय जागायो ना लाथिख'निफ्राय जागायो बेनिफ्राय जेनाखि लाथिख'नि आगदाथिं मा जायो दाजाबथाय माखाया सरि 1 बेनिफ्राय मा जागोन 2 बेनिफ्राय 3 बेबायदि जायो ना 3 बेनिफ्राय 4 समान जानांगोन दे बियो 5 नैबेखौहाय नोंसोर स्केलजों ना स्केलजों बे जानथायखौहाय समान लाबानो जाबाय स्केलजों समान ला बेखौहाय स्केलजों जखा सुनानै बेनिफ्राय जागोन दानख' 1 दानख' 2 ओरैनाबो बेजों समान जानांगोन दे समान जानांगोन नोंसोर स्केलजों माबाबानो जाबाय बेनिफ्राय जे रुट 5 खौ जोङो रुट 5 ना रुट 5 खौ जोङो मा खालामनो हायो जोङो बेवहाय जोङो मा लिरनो हायो जे हमना लाबाय मोनसे बेवहाय जोङो मोनसे आखान्थिथाम माने खनाथि गोनां मोनसे खनाथि गोनां आखान्थिथाम लानानै जोङो बेवहाय बानायनांगोन जोङो मोनसे आखान्थिथाम गोनां बे सरि खनाथि गोनां मोनसे आखान्थिथाम लानानै जों बेवहाय होमबा नैखौ मा होनगोन जोङो हासा एबा बेस ना बेनिफ्राय बेखौहाय जों होनगोन पारपेन्डिकुलार एबा जौथाय एबा थोंगोर पि बिनिफ्राय मा होनगोन बेखौहाय हाइपटेनियास जे बेवहाय जोङो बेबायदि खनाथि गोनां आखान्थिथामाव जों मा पाइथागरासनि फर्मुला मोनो जोंना पाइथागरासनि फर्मुलाया मामोनलाय जोंनिया जे लाव आखान्थि बे ओइसनि समान मा जायो बेवहाय बर्ग रोदानि सिङाव मा जागोन बेवहाय बि स्कुवेर प्लास पि स्कुवेर हासानि बर्ग आरो मा बेवहाय जौथाय एबा थोंगोरनि बर्गनि दाजाबगासैनि बेवहाय समान जागोन बेना बेवहाय बर्ग रोदानि सिङाव थानाय बेयो मानाहाय बिनि समान जागोन स' बेवहाय जोङो मा जेबायबो जोङो नैबेखौहाय जे मोनसेखौ बेखौहाय जोङो थोंगोरखौ 1 लाबाय जों बेखौहाय 1 लानांगोन जोङो मोनसे थोंगोर 1 लाबाय जोङो स' बेखौहाय 1 लायोब्ला जोङो बेवहाय रुट 5 मोननांगौ जोङो ना होमबा बेवहाय जों मा 1 लानाय लोगो लोगो मा खालामनो हायो बेखौहाय जोङो बेवहाय मा लिरनो हायो जोङो 2 स्कुवेर हरोब्ला जागोन 4 जों 1 जों प्लास खालामबा मा जागोन रुट 5 जागोन बेयो ना होमबा रुट 5 होनबा जोङो जे बिनि माना रुट 5 होमबा जों बेवहाय अनजिमा हांखोआ माबोरैहाय जोङो बेवहाय दिन्थिनांगौ जोङो दानिया बेवहाय नाय जोङो नैबेखौहाय ना बेखौ जोङो हासाखौ जों बेवहाय 2 लानांगोन जोङो 2 न'खर नैहाय 2 दं नालाय ना होमबा न'खर बारनांगोन जोङो बेवहाय लाथिख'निफ्राय जोङो 1 2 बिसिबाङावहाय जोङो बेखौहाय जों मोनसे बिन्दु होना लाबाय जे साप'ज बि होना लाबाय जोङो बेखौहाय बि बिन्दु होना लाबाय जोङो बेनिफ्राय गोजौखै जोङो 1 सानगुदि लानांगौ जोंना होमबा 1 सानगुदि नैबेजों समान दे बेखौ बेसेबां जखा लादों बेखौबो बेसेबां जखा लानांगोन स' बेवहाय जोङो लाबाय बेखौहाय हमना लाबाय ए बिन्दु होबाय होमबा दानिया जोङो ए जों बि जों फोनांजाबबाय बेनिफ्राय मा जागोन बेवहाय अजों एजों जोङो फोनांजाबबाय जोंना ना स' बेवहाय मा जागोन बिनि मानाहाय बिनिफ्राय अनिफ्राय बिसिमा मोनसे बे मा जाबाय जौथाय बे मा होनो हासा जाबाय बेना हासा बिनिफ्राय बे मा जागोन जौथाय जाबाय बेवहाय दानिया होमबा बेवहाय मा जागोन जुदि बेवहाय 2 जायोब्ला 2 जानाय लोगो लोगो मा जागोन बियो 2 आरो बियो 1 जायोब्ला मा जागोन होमब्ला 2 आरो 1 जायोब्ला मा जागोन अ ए नि माना मा जागोन रुट 5 जागोन बियो रुट 5 जागोन बियो 2 बियो 1 होमबा रुट 5 जाबाय दानिया बिनिफ्राय बिसिबांनि मानाहाय रुट 5 जायोब्ला बेथ' दायो बेयाव मा अनजिमा हांखोआव गैया बियो ना अनजिमा हांखोआव गैया नैबेयाव थायोबासो अनजिमा हांखोआव थायोब्लासो बेयाव थायोब्लासो मा अनजिमा हांखोआव थानाय जागोन बियो होमबा नैबेखौहाय जोङो रुट 5 खौ जों अनजिमा हांखोआव दिन्थिनांगौ दानिया जोङो कम्पास जुनि हेफाजाबै जोङो बेखौहाय जोङो अनजिमा हांखोआवहाय दिन्थिनो हायो जे नैबेयावहाय जेनाखि अ बिन्दो सिगांनि ना बेनिफ्राय नैबेयावहाय ए सिम जोङो बेवहाय जखा लानानै मा खालामनो हायो जोङो बेखौहाय आखिनांगोन आरो जोङो समान लानानै ना बेनिफ्राय जोङो आखिबाय ओरैजाय बेवहाय समान लाबायना बेनिफ्राय ओरै फैनानै ओरै बोबाय जाबाय ना बेवहाय होमबा बेयो जेरावहाय दानस'दों ना जेरावहाय दानस'दों बेनो मा जागोन
दानस'नाय बिन्दोआनो मा जागोन जोंनिया नैबे दानस'नाय बिन्दोआनो √5 जागोन आरो बे दानस'नाय बिन्दोआनो नोंसोरो बेखौहाय स्केलजों मोजाङै जखा सुनानै बानायबानो जाबायना बेनिफ्राय नैबेखौ हमना लाबाय जों मोनसे d बिन्दो होमबा नैबेनो मा जागोन बे d बिन्दोआनो √5 जासिगोन बियो √5 नि समान बेवहाय मा जागोन होनबा OD बे OD नि माना मा जागोन होनबा √5 बे OD नि माना मा जागोन जोंना √5 जागोन बे होमबा मा जाबाय जोंना अनजिमा हांखोआव दिन्थिबाय जोंना नैबेखिनिया √5 बेखिनियानो जों दायो बेयाव सावरायगोन सोंथि 1.3 नि 1 नाम्बारनि सोंनायनि सायावहाय बेयावहाय मा नोङो गाहायाव होनायफोरखौ दशमिक महराव लिर आरो बेफोरखौ बेफोर मोनफ्रोमहाबो मा रोखोमनि दशमिक फुवारनाय दं बुं जों बे सोंनायनि फिननायखौ बानायनायनि सिगां जोङो जे मिथिनानै लाग्रोगोन जे नंगुबै अनजिमा आरो बेफोरनि दशमिक फुवारनायनि सायाव जे मा होनदों जोंहा बेयावहाय जथाय 1 आरो जथाय 2 दङ बेयावहाय नोङो रानखोन्दाया लाथिख' जायो जे हमना लाबाय साप'ज मोनसे अनजिमाखौ जोङो राननानै मोनो लाथिख'आनो रानखोन्दाया मा जाहैगोन लाथिख' जाहैगोन हमना लाबाय साप'ज जोङो 1 खौहाय जोङो 2 जों रानबाय जोङो ना 2 जों रानबा बेसेबां मोनगोन जोङो 1 खौहाय जों राननो हाया होमबा मा खालामनांगोन जों बेयावहाय जोङो दशमिक होनांगोन जोंना दशमिक होनाय लोगो लोगो लाथिख' जागोन बेयावहाय सिङाव अब्ला मा जागोन बे 5 हरनाय लोगो लोगो 10 अब्ला मा जाबाय बिनि रानखोन्दाया लाथिख' जागोन अब्ला जोङो जायनाखि अनजिमानि रानखोन्दायाहाय लाथिख' जायो अब्ला बेबायदि दशमिक फुवारनायखौ जों मा होननानै बुंगोन जोङो जोबथाहैनाय होननानै बुंगोन बेनिफ्राय माने जोबथाहैनाय माने जायनि माने जायहा जाखि मा होनो बेवहाय रानखोन्दाया 0 जायो अब्ला बेबायदि अनजिमाखौ जों मा होनगोन जोबथाहैनाय दशमिक फुवारनाय होननानै बुंगोन जोङो बे दशमिक फुवारनायखौ जोबथाहैनाय होनना बुंगोन बेनिफ्राय जोबथाहैयि जोबथाहै रोङि जावलेफिननाय जोबथाहैरोङि जावलेफिननाय जे जोबथाहैरोङि जावलेफिननाया जाहैबाय जोंना बेयावहाय मा जायो जे बिनिया रानखोन्दाया 0 जाया माने बेवहाय जेरै हमना लाबाय साप'ज बेवहाय रानखोन्दाया मा जागोन बे सिगांनि अनजिमाया जायनाखि रानजाग्रा बेयो फैफिनगोन रानखोन्दायावहाय हमना लाबाय साप'ज जोङो 1 खौहाय जोङो 3 जों रानगोन जोङो ना 3 जों राननाय लोगो लोगो मा जागोन जोङो 3 जों रानोब्ला स' दहायनि बायदि बिनि बायदि जोङो बेवहाय पइन्ट थुनाय लोगो लोगो मा जागोन 0 स' मा हरगोन 3 हरनाय लोगो लोगो बेवहाय जागोन 9 हरनाय लोगो लोगो रानखोन्दाया मा जागोन 1 अब्ला रानखोन्दाया 1 जाबाय बेवहाय ना नैबे फैफिनना फैफिनाखै जोंना बेयो फैफिनबाय ना स' बेबायदि फैफिननायखौनो मा होनगोन बेबायदि जायोब्ला दाना जों मा होनो बेखौहाय जोबथाहैरोङि जावलेफिननाय होनगोन जे मा होनो जे बेवहाय 1 जोङो फिन 3 जों रानफिननांगौ अब्ला बेनो बे जाफिनगोन बियो ना स' जोंहा बेयाव दशमिक थुखाबाय नालाय बेवहाय मा जागोन लाथिख' होगोन अब्ला मा जागोन 1 जों लाथिख' जों 10 जागोन स' होमबा जों बेसेबां थांगोन बेयो 3 जोंहाय 3 थांगोन 9 जागोन आरो बेयो 1 जाफिनबाय थागोन बेनो बे जाफिनबाय थागोन बेवहाय ना स' बेयो मा जागोन 3 जाफिनबाय थागोन बेवहाय बेखौ जोङो 3 जालांबाय थागोन बियो रानोब्लाथाय स' बेखौ जों मा दिन्थिनो हायो 0.3 बेवहाय जोङो मा होनो बेबायदि थांबाय थायोब्ला बेनो ना जाफिनबाय थायोब्ला बेखौहाय जोङो जाफिनबाय थानायखौ जोङो नैबायदि सिनजोंहाय गोजौआवहाय बे बार सिनखौ होनानै जोङो मा खालामनो हायो जोङो दिन्थिनो हायो जोङो माने 3 जावलेफिनदों होननानै बुंनाय जायो बेबायदिखौ जाहैबाय जोबथाहैरोङि जावलेफिननाय माने जायफोरनियाहाय रानखोन्दाया लाथिख' जाया जायफोरनि रानखोन्दाया लाथिख' जाया बेबायदिखौ मावगोन जोङो जोबथाहैरोङि जावलेफिननाय होननानै बुंगोन जोङो दानिया जोङो बेवहाय नोङो गाहायनि होनायफोरखौ दशमिक महराव लिर आरो बिसोर मोनफ्रोमहाबो मा रोखोमनि दशमिक फुवारनाय दं बेवहाय जोङो मा रोखोमनि दशमिक फुवारनाय दं माने बेवहाय बबेयो जोबथाहैनाय आरो बबेयो जोबथाहैरोङि जावलेफिननाय बेखौहाय जोङो लिरनांगौ जोङो दिन्थिनांगौ दानिया जोङो बानायनोसै दानिया जों बेवहाय रमान 1 खौ बानायग्रोनोसै जों ना रमान 1 खौ जोङो जे गाहायाव होनाय दशमिक महराव लिरनांगौ जोङो बेखौहाय राननांगौ जों दशमिक महराव बा 36 बियो ना जों बेखौहाय 36खौ माजों राननांगौ जोङो 100 जों राननांगौ स' 36खौ जोङो 100 जों राननांगौ जोंनिया बेवहाय मा रानजाग्राया जोंनिया रानग्रानिख्रुइ फिसासिन जोङो बेखायनो बेखौ राननो हाया जोङो ना ज' राननो हायाब्ला मा खालामनांगौ जों बेवहाय जोङो दशमिक थुनांगौ जोङो दशमिक थुनाय लोगो लोगो बेयाव मा जागोन लाथिख' फैगोन होनबा जाबाय मा जाबाय बियो 360 जाबाय बेयो ना स' 360खौ बेसेबां थांगोन बियो 3 हरोब्ला जोंना 300 जायो 4 हरोब्ला 400 जायो स' बे जों मा बिनि देरसिनखौ लाया जोंना फिसासिनखौ लायो होमबा 3 हरोब्ला 300 माबा जों बेवहाय
द' लाथिख' स' बेवहाय जोंहा बेबो फिसासिन जाबाय बियो बेनिख्रुइ ना रानग्रानिख्रुइ रानजाग्राया फिसासिन बेखायनो जों बेखौ राननो हाया दानिया जों बेवहाय दशमिक थुबावला जोंहा माने दशमिक होखाखाबाय नालाय बेखायनो बेवहाय जों थोंजोङै लाथिख' मोनसे होबानो जाबाय अब्ला मा थांगोन बियो द' हरब्ला बेसेबां जाबाय 600 ना होमबा बिनिया रानखोन्दाया मा जादों लाथिख' जादों बियो ना रानखोन्दाया लाथिख' जादों होमबा बिनि दशमिक महराव मा जागोन बियो होमबा लाथिख' दशमिक 3 बिनिफ्राय मा जाहैगोन बियो जे मा रोखोमनि दशमिक फुवारनाय होमबा बियो मा जागोन बियो जोबथाहैनाय जागोन बियो मा जागोन बियो अब्ला जोबथाहैनाय मानो थाखाय जोबथाहैनाय जे बेयावहाय रानखोन्दाया मा जादों लाथिख' जादों जोबथाहैनाय दानिया नेक्स्ट रमान 2 आवहायबो जोङो बेबायदि बानायनोसै स' 1 खौ जोङो 11 जों राननांगौ जों ना 1 खौहाय जोङो 11 जों राननांगौ स' बेवहायबो मा जादों 1 आहाय 10निख्रुइ फिसासिन बेखायनो जों बेवहाय दशमिक थुगोन बा लाथिख' आरो दशमिक होनायनि उनावबो बियो 10 जाबाय 10 जानायनि उनाव बियो बिनिख्रुइ फिसासिन जाबाय बेना दा मा फिसासिन जायोब्ला मा खालामनांगौ जों बेवहाय मोनसे लाथिख' होयोब्ला मा जागोन बेयावबो मोनसे लाथिख' फैगोन बियो दानिया रानोब्ला बेसे थांगोन बियो रानोब्ला बेसे थांगोन 9 हरोब्ला 99 10 हरोब्लाथ' 110 जायो बेना देरसिन जायो अब्ला बे थांगोन बियो 9 होनाय लोगो लोगो जागोन 99 दानिया मा जागोन बेवहाय दानिया दानख'योब्ला 1 जागोन बियो ना 1 दाना नैबेनो फैफिनबाय ना थ' बेनिफ्राय एखेयानो थांफिनगोन बियो माबायावहाय मा जागोन दशमिक थुनाय दंखायो दशमिक थुनो नांला जोङो मा खालामनांगोन बेवहाय दशमिकनि थाखाय बेवहाय लाथिख' फैबाय जोंनिया ना दशमिकनि थाखाय लाथिख' दाना लाथिख' होनायावबो जों हाबावासै फिसासिन जाबावबाय रानजाबावासै बेनिखायनो मा फैगोन लाथिख' मोनसे नैयावहाय होनांगोन जोङो बेखायनो बेवहाय मा जागोन लाथिख' मोनसे फैगोन अब्ला मा थांगोन बियो 9 थांगोन बियो 99 थांगोन बेयावहाय 9 हरोब्ला 99 थांगोन 9 हरोब्ला 99 होमबा मा जागोन 1 होमबा बियो 1 फैबाय थागोन रानखोन्दाया अब्ला बियो लाथिख' 9 जाबाय थागोन स' बेवहाय मा जायो बिनि लाथिख' 9 माने बे लाथिख' जों 9 आहाय जाफिनबाय थागोन बेयाव ना लाथिख' 9 खौ मोनफिनबाय थागोन जोङो स' बेखायनो मा जागोन बियो दशमिक लाथिख' 9 बेबायदि जागोन बियो बेखौनो जों मा लिरनो हायो बेवहाय माया जोंना जावलेफिनदों लाथिख' आरो 9 जावलेफिनदों बेखायनो जोङो नैबे सिनजोंहाय जोङो बेबायदि सिनखौहाय जोङो दिन्थियो गोजौआवहाय दाना बियो मा जादों रानखोन्दाया जोंनिया लाथिख' नङा बियो ना बेखायनो मा जागोन बियो जोबथाहैरोङि जावलेफिननाय जाबाय दानिया नेक्स्ट जों बानायगोन रमान 3 आवहाय दङ रमान 3 आव दङ जोंनिया 4 10 बाहागोनि 1 दाना जों बेवहाय ना जों मा खालामना लानांगौ बेवहाय 8 जों 4 जों सानजाबगोन जोङो बेनिफ्राय 1 जों दाजाबगोन ना होमब्ला मा जागोन 32 1 जों दाजाबोबा 33 होमबा 8 दाना जोङो 8 जों 33 खौ राननांगौ जोङो ना बेसेबां जागोन बियो 4 हरोब्ला 32 दानख'योब्ला 1 दा जोङो दशमिक हरोब्ला 10 1 हरोब्ला 8 दानख'योब्ला 2 नैबा जोंनिया रानजाला बियो बेखायनो दाना दशमिक थुबावनांला जोंना दशमिकखौ मोनसेल' थुनांगौ जोङो होमबा दशमिक थुनायनि थाखाय बेयाव मा जागोन लाथिख' फैगोन बेनिफ्राय 2 हरोब्ला 16 10निफ्राय 6 थाङोब्ला 4 अब्ला दशमिकनि थाखाय 40 अब्ला मा जागोन बेवहाय 5 अब्ला जोंना 40 अब्ला मा जाबाय रानखोन्दाया लाथिख' जाबाय बेखायनो मा जागोन बियो जोबथाहैनाय जाबाय बियो ना स' मा जागोन बिना बेनिखायनो बेयो जाबाय मा जाहैगोन बियो जोबथाहैनाय जाहैगोन जोंना जोबथाहैनाय दाना नेक्स्टआवहाय मा दङ रमान 4 आवहाय जोंहा दङ जोङो 13 जोंहाय 3 खौ राननांगौ जोङो 13 जों जोङो 3 खौ रानगोन जों 3 खौ राननो हाया बेखायनो मा खालामगोन जोङो दशमिक थुगोन जोङो ना मा जागोन बेवहाय लाथिख' फैगोन अब्ला मा जागोन बेवहाय मा जाबाय 30 जाबाय बियो ना 30 जानाय लोगो लोगो 2 थांगोन 2 हरोब्ला 26 बिनिफ्राय मा जागोन 10निफ्राय 6 थाङोब्ला 4 होमबा दशमिकनि थाखाय लाथिख' फैगोन बेवहाय लाथिख' फैनाय लोगो लोगो 40 जाबाय 3 हरोब्ला मा जागोन बेवहाय 3 हरोब्ला 39 बेनिफ्राय 1 जागोन बेवहाय दाना मा जागोन बेवहाय दशमिकनि थाखाय लाथिख' फैगोन दाना जोङो दशमिकनि थाखाय लाथिख' होनायावबो जोङो फिसासिन जाबावबाय अब्ला मा जागोन बेवहाय जोङो मा हरनांगोन लाथिख' हरनांगोन जोङो लाथिख' हरनाय लोगो लोगो मा जागोन बियो 100 जाबाय जोंना ना 100 मा 100 जोङो 13 जों बेसे थांगोन बियो 100 बा 7 हरोब्ला बेसे जागोन 21
नै 91 अब्ला मा जागोन बेवहाय बेनि 10निफ्राय 1 थाङोब्ला 9 स' दाना 9 जाबाय बेवहाय बेनिफ्राय दशमिकनि थाखाय बेयाव मा फैगोन लाथिख' फैगोन बियो अब्ला बेसे थांगोन बियो अब्ला बेसे टाइम थांगोन 6 हरोब्ला बेसे जागोन बियो 6 हरनाय लोगो लोगो 18 1 6 जों 1 जों 6 1 जोंहाय 78 स' बेसे जागोन 90निफ्राय 7 जानो थांबोला 2 जाबाय बियो ना 2 जाहैबाय 2 हरनाय लोगो लोगो बेवहाय 2 जाबाय दानिया जोङो बेवहाय मा थाबावबाय 8 8निफ्राय 7 थांबा 12 जाबाय दाना जों राननो हाया जोङो ना बेखौ स' होमबा मा जागोन दशमिकनि थाखाय बेवहाय लाथिख' हरगोन जोङो लाथिख' हरब्ला बेसे फैगोन बेवहाय 9 थांगोन बियो 9 हरनाय लोगो लोगो बेसे जागोन बियो 27 2 9 10 11 जागोन अब्ला 10निफ्राय 7 थांनाय लोगो लोगो 3 होमबा बेवहाय ना रानखोनाया 3 जाबाय नै बेयो 3 जाफिनना जाफिनाखै सिगांनिखौ मोनफिनबाय जों ना स' जोङो फार्स्टआवहाय जेरै 3खौ रानदों बेखौ मोनफिनबाय जोङो ना स' होमबा जों बेखौ 3खौहाय जोङो 13 जों रानबा नैबे फार्स्टनिफ्राय बे जाबोफिनबाय थागोन बेयो ना स' बेनि मानिफ्राय जाफिनखो बियो होमबा बेवहाय ना 9नि उनावहाय जोङो एबार रानबावोबा मा मोनगोन जोंनिया 3खौ रानोब्ला जोङो दानिया जोङो दशमिकनि थाखाय लाथिख' हरोब्ला जोङो 30 मोनगोन जोंना नैबेबायदि जाफिनबाय अब्ला नैबेनिफ्राय जाफिनसिगोन बेयो ना बे एखेखौ मोनलांबाय थागोन जों रानोब्ला 9सिम राननानै आरो नैबे 2खौ मोनफिननानै आरो 9खौनो मोनफिनबावगोन जोङो स' बेखायनो मा जागोन बेनो दशमिक महरा लाथिख' दशमिक 2 3 लाथिख' 7 6 9 बियो जाफिनदों नालाय ना 3 मोनफिनदों जोङो बेखायनो बेवहाय बियो मा जावलेफिननाय बियो मा जागोन जोबथाहै रोङि जावलेफिननाय जोबथाहै रोङि जावलेफिननाय दाना नेक्स्टआव दङ रमान 5आव दङ रमान 5निया जोङो 2खौहाय 11 जों राननांगौ 2खौ जोङो 11 जों राननांगौ स' 2खौहाय जोङो 11 जों राननांगौ होमबा जोङो राननो हाया जोङो ना राननो हायाबा जोङो दशमिक थुनांगौ बिनावहाय लाथिख' जाबाय 20 जाबाय 20 बेसे थांगोन बियो जोंनिया 2 हरोब्ला 22 जागोन बेना बेसे थांगोन बियो 1 हरनाय लोगो लोगो बेसे जागोन बियो 11 ब्ला बेसे जागोन बियो 10निफ्राय 1 थाङोब्ला 9 होमबा दशमिक थुयोब्ला मा जागोन बेवहाय लाथिख' दशमिकनि थाखाय लाथिख' जाबाय बेयो ना स' बेसे जागोन बियो 8 हरनाय लोगो लोगो बेसे जागोन बियो 88 मा जागोन होमबा जोंना मा जागोन बियो 2 जागोन दानख'योब्ला होमबा जोङो 11 जों नैबेखौ 2खौ रानफिननांसिगोन जोङो ना होमबा जोंना एखेयानो जाफिनबाय बियो ना होमबा जों मानि 11 जों 2खौ राननाया जाफिनबाय नैबेयावहाय जेरै रानदोंना बेखौनो मोनफिनबाय जोङो होमबा जोङो बेयावहाय बे एखे 1 8खौनो मोनबाय थागोन जोंहा 1 8आनो जाफिनबाय थागोन बियो बेखायनो मा जागोन जोंनिया दशमिक फुवारनाया जोबथाहैयि जावलेफिननाय जागोन बियो मा जागोन जोबथाहै रोङि जावलेफिननाय जोबथाहै रोङि जावलेफिननाय दानिया रमान 6आव जोंना दङ 329खौ जोङो 400 जों राननांगौ स' जों बेवहाय 400 जों 329खौ जोङो राननो हाया बेखायनो जोङो मा दशमिक हरनाय लोगो लोगो बेवहाय लाथिख' जागोन होमबा बेसे थांगोन बियो 8 हरनाय लोगो लोगो 3200 जागोन बियो 8 × 4 = 32 लाथिख' 9 होमबा 90 जाबाय दानिया दशमिक दंखायो जोंहा दशमिक होनाय दंखायो राननो हाया नालाय बेखौहाय बेखायनो बेवहाय दशमिक थानायनि थाखाय बेवहाय लाथिख' होनो हायो जोङो होमब्ला बेसे थांगोन बियो 2 हरनाय लोगो लोगो 800 होमबा बेवहाय 100 जाबाय बेयो ना होमबा जों 100खौहाय 400 जों राननो हाया होमबा दशमिक दंखायो बेवहाय लाथिख' फैगोन होमब्ला बेसेबां थांगोन बेयो जोंनियावहाय 2आनो थांबावगोन बियो 2आनो थांगोन 2 हरनाय लोगो लोगो मा जागोन बियो 800 जागोन बियो लाथिख' लाथिख' 10निफ्राय 8 थांबा 2 होमबा 200 जाबाय दाना दशमिकनि थाखाय लाथिख' दंखायो बेसे थांगोन बियो 5 हरनाय लोगो लोगो 2000 जाबाय होमबा जोंना रानखोन्दाया लाथिख' जाबाय रानखोन्दाया लाथिख' जायोबा जोंना जोबथाहैनाय जाबाय बेना होमबा 8 2 2 5 होमबा बेखौ मा होनगोन जोङो बेवहाय रानखोन्दाया लाथिख' जाबाय नालाय बेखायनो जोबथाहैनाय बिनि दशमिक फुवारनाया जाबाय जोबथाहैनाय बिनिफ्राय जे मा होनदों जायनिया जाखि
राननायावहाय रानखोन्दाया लाथिख' जायो अब्ला बे जागोन जोबथाहैनाय। बेनिफ्राय जेनाखि जायनिया रानखोन्दाया बियो लाथिख' जाया एबा सिगांनि बे रानजाग्रायानो फैफिनो जेनेबा ना सिगांनि रानजाग्राखौनो जोङो रानखोन्दायाव मोनफिनोब्ला अब्ला बियो जावलेफिननाय जायो बियो ना। दिनै भिडिअआ बेखिनियानोसै। दशमिक 3नि 2 नम्बरनि सोंनाय बेयावहाय दङ नोंसोर मिथिगौदि 7 बाहागोनि 1 नि समान लाथिख' दशमिक 14285 स' बेवहाय गोजौआवहाय बे सिननाय दं बेयो ना बेवहाय गोजौनि बे सिन होनाय माने बिनि ओंथिया मा जायो जे जोङो 7जों 1खौ रानोब्ला बे बेसेबां मोनो जाहैबाय बेना। स' बेवहाय दाना नैबे सिनाहाय बे सिन माने मा माने बियो मा जादों 1निफ्राय फिन जाफिनगोन बियो माने जावलेफिनदों 1निफ्राय फिन जावलेफिनदों माने 1 4 7 2 8 5 5 7 बेखौ मोननाय नङा आरो जों रानबावोब्ला बे 1निफ्राय नैबे 1 4 7 नैबेसिबां 7सिम बे एखेखौ मोनलांफिनबाय थाबावगोन जोङो रानोब्लाथाय बेयो जोबलांनाय नङा जोङो बेबायदिनो मोनफिनबाय थागोन जोङो जावलेफिनबाय थागोन। स' बेयो बेबायदि होननाय जादों। दाना गुबैयाव गोलावै रानोब्ला नोंसोर बुंथिनो हागोन ना 7 बाहागोनि 2 7 बाहागोनि 3 7 बाहागोनि 4 7 बाहागोनि 5 7 बाहागोनि 6 फोरनि दशमिक फुरायनायफोरा मा मा जुदि हायो माबोरै थिग बे आरो गुवारै माने गुबैयै गोलावै रानालासिनो जोङो नैबिसोरनि मानफोरखौ दशमिक फुरायनायखौ जोङो लिरनांगौ बा दिहुननांगौ। स' बेवहाय इसारा होनाय दङ 7 बाहागोनि 1नि मानखौ दिहुननाय समाव रानखोन्दाफोरखौ जोथोनै गोसो हो जे बेवहाय जोङो नैबेखौहाय जोङो गोसो होनो थिनदों जे 7 बाहागोनि 1 माने 1खौहाय 7जों राननायाव मान दिहुननायखौ जोङो गोसो होनांगौ होनदों नोजोर होनो थिनदों मोजाङैहाय। स' दानिया जोङो बेखौ बानायदिनि जे बेयाव दे होनाय दङ जोंनिया 2 नम्बरनि ना सलुसन स' होनाय दङ जे जोङो 7जोंहाय 1खौ रानब्ला बेसेबां मोनो होनदोङो लाथिख' दशमिक 1 4 2 8 5 7 बे जावलेफिनगोन जे ओरै जागोन बियोहाय माने बे माने मा लाथिख' दशमिक 1 4 2 8 5 7 माने जे बियो मा रानोब्ला नैबे सिनखौ बोखारोब्ला 1 4 2 8 5 7 1 4 2 8 5 7 बेबायदि मोनलांबाय थागोन आरो बेयावहाय जों रानोब्ला बेबायदिनो जाफिनबाय थागोन बियो। बेखायनो बे सिनखौ होदोङो। दाना जों मा मानि मान दिहुननांगौ जोङो 7 बाहागोनि 2नि मान दिहुननांगौ जोंना 7 बाहागोनि 2नि मान स' बे जोङो नैबेनि मान होना होखानाय दङ ना होमबा जों बेखौहाय नै लिरनो हायो जोङो मा लिरनो हायो जों बेखौहाय जोङो 7 बाहागोनि 1 सानजाब 2 बेबायदि महराव लिरनो हायो जोङो। समा मा जागोन बिनि माना बेसेबां जोंना नैबे दंखायोना जोंना नैबेनिया 7 बाहागोनि 1आ 7 बाहागोनि 1नि मानावहाय जोङो बेखौहाय फज'बानो जाबाय बिनि जायगायाव 7 बाहागोनि 1नि जायगायाव 7 बाहागोनि 1नि मानखौ फज'बानो जाबाय जे 1खौ जोङो 7जों राननानै बेसेबां मोनदों बिनि मानखौ फज'बानो जाबाय बेवहाय होमबा लाथिख' दशमिक 1 4 2 8 5 7 सानजाब 2 स' सानजाब्ला बेसेबां मोनगोन जोङो 14 1 10 11 1 16 17 1 4 5 8 2 लाथिख' दशमिक ना बेसेबां मोनगोन जोङो लाथिख' दशमिक 2 8 5 1 सरि 7 1 4 गोजौआवहाय नैबे सिना बेयो ना स' दानिया जोङो 7 बाहागोनि 3नि मान दिहुननांगौ स' बेखौबो जोङो बेबायदिनो लिरनो हायो 7 बाहागोनि 1 सानजाब 3 होमबा मा जागोन बियो बिनि मानखौ जों फज'दो जोङो ना होमबा जोङो लाथिख' दशमिक 1 4 2 8 5 7 सानजाब 3 दं नालाय 3 स' सानजाबा बेसेबां मोनो जोङो 21 2 थाबाय 15 16 17 1 थाबाय 24 जों 1 जों 25 2 थाबाय बेनिफ्राय 6 6जों 2 जों 8 12 1 थाबाय 3 4 दशमिक लाथिख' बेयो ना स' 4 2 8 5 7 1 बेनि एन्साराहाय थ' दानिया जोङो 7 बाहागोनि 4निखौ दिहुननो जोङो होमबा 1 माने 7 बाहागोनि 1 बेनिफ्राय मा जागोन 4 स' लाथिख' दशमिक 1 4 2 8 5 7 सानजाब 4 सानजाब्ला बेसेबां मोनगोन जोङो 28 2 22 20 21 22 2 32 33 34 4 3 8 11 1 16 17 1 4 5 होमबा लाथिख' दशमिक
5 7 1 4 2 8 जाबाय बियो बेनिफ्राय मा जोंना 7 बाहागोनि 5 दङ होमबा बेयावहाय मा जागोन 5 सानजाबगोन जोङो स' लाथिख' दशमिक 1 4 2 8 5 7 सानजाब मा जागोन 5 स' मा जागोन बेवहाय मा जागोन बेयो 7 जों 5 जों सानजाबा 35 3 25 25 बा 28 8 2 थाबाय 40 42 2 4 10 14 1 ओमफ्राय 20 21 2 5 7 लाथिख' दशमिक 7 1 4 2 8 5 दाना लास्ट मा दङ जोंना 7 बाहागोनि 6 स' जोंनिया मा जागोन बेवहाय 6 जागोन स' बेखायनो जोङो मा खालामो जों बेवहाय लाथिख' दशमिक 1 4 2 8 5 7 सानजाब 6 होमबा जों सानजाबा बेसेबां मोनगोन जोङो 6 सानजाब 6 मा होनो 6 सानजाब 7 42 2 4 30 34 4 3 ओमफ्राय 48 48 जों 3 जों 51 1 5 बेनिफ्राय 12 12 जों 5 जों 17 1 बेनिफ्राय 24 25 5 2 बेनिफ्राय 6 8 होमबा लाथिख' दशमिक 8 5 7 1 4 2 जाबाय स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै गाहायाव होनायफोरखौ p बाय q नि महराव फोरमाय जेराव p आरो q आ रग' अनजिमा आरो q आहाय मा 0 नि समान नङा बेवहाय दङ जोङो नैबे दशमिकआव फोरमायनाय जोङो अनजिमाफोरखौ जोङो मायाव फोरमायनांगौ p बाय q नि महरावहाय बा बोखाव खोन्दोनि महरावहाय जोङो फोरमायनांगौ जों दानिया बानायदिनि बेवहाय फार्स्टआवनो दङ रमान 1 आव दङ लाथिख' दशमिक 6 गोजौआवहाय बे सिन दंना बार सिना दङ 6 नि गोजौआवहाय बेनि ओंथिया मा 6 जावलेफिनदों माने बेवहाय 6 जावलेफिनदों ओरै जागोन बेना 6 बेबायदि जाबाय थागोन आरो बियो जावलेफिनदों माने बेवहाय जोङो बोखाव खोन्दोनि महराव लानांगौ जोङो p बाय q नि महराव बेखायनो हमबाय जों बेवहाय हमबाय नैबेखौहाय जोङो जेखौ होदोंना बेखौहाय जोङो x हमना लाबाय बेखौहाय जोङो जावलेफिननाय महराव लिरबाय जोङो बे ओरै जालांबाय थागौमोन बेयो ना बेनिफ्राय बेखौ नाम्बार 1 होनना लाबाय जोङो बेनिफ्राय जों बेवहाय मोनबेसे अनजिमाया जावलेफिनदों जे 6आल' जावलेफिनदों मोनसेल' अनजिमाया जावलेफिनदों बेखायनो जों बेवहाय मा खालामनांगोन 10 सानजाबनांगोन जोङो फारनैथिंबो 10 सानजाबना लागोन जोङो माने मोनसेल' अनजिमाया जावलेफिनदों नालाय बेखायनो जोङो 10 सानजाबगोन जोङो 10 सानजाबा मा जागोन बेयो दशमिकआ मोनसे आगदाथिं बारलांगोन बेयो ओरैजाय ना 6 6 6 6 बेबायदि जागोन बेखौ जोङो 2 नाम्बार होनानै लाबाय दानिया मा खालामगोन जोङो 2 निफ्राय 1 नाम्बारखौ जोङो दानख'गोन दानख'योब्ला बेसेबां मोनगोन जों बेखौहाय नै ओरैजाय ना दानख'नाया 6 दशमिक 6 6 6 मा जागोन बेवहाय लाथिख' दशमिक 6 6 6 बेथ' 0 जाखाबाय मा जागोन बेयो 6 ना मा जागोन बेयो दानिया थानोसै बेयाव ना आन्दायगोन नङाबा इमप्लाइस मा जागोन बेयो 10x minus x is equal to 6.666 minus 0.666 मोननैल' लाबाबो जायो आं बेवहाय मोनथाम लाबाय होमबा जों दानख'योब्ला बेसेबां मोनगोन 10 निफ्राय 1 थांबा 9x ना माने 10x निफ्राय x दानख'योब्ला 9x बेनिफ्राय दानख'योब्ला जोंथ' 6 मोनखाबाय दाना जोङो x खौ लाखिदो अब्ला मा जाबाय 6 9 अब्ला मा जागोन 3 जों मोननैबो रानजायो ना 3 जों रानबा 2 3 होमबा बेनो जाहैबाय बे लाथिख' दशमिक 6 नि जिनाखि बोखाव खोन्दो p बाय q नि महरा बेयो 2 बाय 3 आहाय बेनि बोखाव खोन्दो महर दानिया रमान 2 आव दङ जोंनिया रमान 2 आव दङ लाथिख' दशमिक 4 7 बे 7 आवहाय मा होनो 7 आवहाय 7 नि सायाव नैबे सिना दंना बार सिनाहाय स' बेयावहाय बियो बेवहायबो मोनसेल' अनजिमाया जावलेफिनदों माने 7 जावलेफिनदों बेवहाय 7 माने लाथिख' दशमिक 4 7 7 जालांगोन आरो बियो स' बेवहाय 7 जावलेफिनदों बेवहायबो जोङो हमना लादो सिगांनि बायदि हमबाय x is equal to 0.477 बेबायदि हमना लाबाय बेनिफ्राय जे बेवहायबो मोननै आगदाथिं माने दशमिकनि आगदाथिं मोननै दंबाबो जों बेवहाय मोनसेनियाल'सो जावलेफिनदों बेखायनो मोनसेल' अनजिमाया जावलेफिनदों बेखायनो बेयावबो जोङो फारनैथिंबो जोङो 10 सानजाबनांगोन जोङो फारनैथिंबो 10 सानजाबब्ला 4.77 बेबायदि थांगोन बियो ना 7 जालांगोन बियो बेखौहाय से हमबाय
बेहाय 2 दाना दहाय बायदि 2 दानख' 1 दानख'योब्ला बेसेबां जोङो डाइरेक्टहाय दानख'दो डाइरेक्टहाय दानख'बाय आङो नैबेनि बायदि बानायलायासै बुजिबाय जानांगौ बेयावहाय दानख'योब्ला नाय बिनिफ्राय 0 जाखागोन बेयो ना 0 होमबा मा जाबाय 7 निफ्राय 3 जागोन बियो होमबा 4.3 प्लस x इज इक्वल टू मा जागोन 4.3/9 दाना नाय बेयावहाय ना बेयावहाय जे गोजौआवहाय मा होनो दशमिकनि आदाथिं मोनसे अनजिमा दं नालाय बेखायनो जोङो दशमिकखौ बोखारनो थाखाय गोजौआवहाय जि सानजाबगोन गोजौआव जि सानजाबनाय लोगो लोगो जोङो गाहायावबो जोङो जि सानजाबनांगोन होमब्ला मा जाबाय बेवहाय दशमिकआ गोमागोन होमबा बेवहाय मा जागोन 90 जागोन बियो ना होमबा बेनि जेनाखि नैबेनि जेनाखि बोखावखोन्दो महर बे बोखावखोन्दो महरा नैबे जाबाय दानिया नेक्स्टआव दङ जोंनिया मा रमान 3आव दङ रमान 3आव दङ लाथिख' दशमिक लाथिख' लाथिख' 1 बेवहाय मा मोनथाम अनजिमाया जावलेफिनदों बेखायनो बेवहाय जोङो हमबाय मोनथाम अनजिमाया जावलेफिनदों दे एबारनिया माने मोनथामनि सायाव दं नालाय ना नैबे सिनाहाय मोनथाम सायाव दङ बेखौ नायनांगोन होमबा जों बेखौ हमबाय 1 होमबा लाथिख' लाथिख' 1 बेबायदि जाफिनगोन आरो बियो स' बेखौहाय जोङो दहायनि बायदि 1 नाम्बार लाबाय जोङो इकुवेशन 1 बेनिफ्राय दानिया जोङो बेवहाय मोनबेसे अनजिमाया जावलेफिनदों मोनथाम बे मोनथाम अनजिमाया जावलेफिनबा जों मा खालामगोन जोङो 1000 जों जोङो फारनैथिंबो 1000 जों सानजाबनांगोन जों मोनथाम अनजिमाया जावलेफिनदों नालाय बेखायनो फारनैथिंबो 1000 जों जोङो सानजाबगोन स' 1000 जों सानजाब्ला मा जागोन बियो 1.001 जागोन बियो बा 2 नाम्बार लाबाय जोङो दानिया नायदो दहायनि बायदि जोङो 2 निफ्राय 1 खौ दानख'नोसै जोङो दानख'योब्ला मा जागोन जोंना बेनिफ्राय बेखौ दानख'योब्ला बेसेबां जागोन 9 x होमबा बेयाव नायदो ना होमबा 1 निफ्राय 1 दानख'योब्ला लाथिख' जाखाबाय लाथिख'निफ्राय लाथिख' मा जागोन बियो 1 जागोन दानख'योब्ला होमब्ला जाबाय x खौ लाखिदो मा जागोन 1 खौहाय 999 आरो ओमफ्राय बेनो जाहैबाय नैबेनि लाथिख' दशमिक लाथिख' लाथिख' 1 नि बोखावखोन्दो महर एबा p/q नि महर दानिया रमान 4आव दङ जोंनिया रमान 4आव दङ लाथिख' दशमिक 5.4 जे बेवहाय माने 5जों आरो 4 नि सायावहाय दं बियो ना स' बेवहाय मा 5 आरो 4 मोननै जावलेफिनदों बियो मोननै अनजिमाया जावलेफिनदों हमबाय लेट x इज इक्वल टू 0.5454 बेबायदि जागोन बियो ओमफ्राय मोननै अनजिमा जावलेफिनदों नालाय बेखायनो जोङो 100 जों जोङो फारनैथिंबो जोङो 100 जों सानजाबनांगोन मिथिबाय फारनैथिंबो जेब्लानाखि मोनसे अनजिमाया जावलेफिनो अब्ला जोङो 10 जों मोननै अनजिमाया बा 100 जों मोनथाम अनजिमाया बा 1000 जों मोनब्रै बा बेबायदिनो 1000 बेफोरबायदि होमबा बेवहाय मा जागोन बियो 100 सानजाबनाय लोगो लोगो 5 दशमिक बेवहाय नाय लाथिख' मोननै नोंना लाथिख' मोननै नालाय बेखायनो दशमिकआ मोननै आगदाथिं थांगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय सानजाबलायनांला बेनिफ्राय जोङो नैखौहाय 1 नाम्बार होदो बेखौहाय 2 नाम्बार बेनिखायनो 2 - 1 होमबा 99 जागोन बियो 99x बिनिफ्राय जोङो बेवहाय 0 माबा जागोन बियो 54 implies होमबा x is equal to मा जागोन 54/99 स' मा जागोन बियो होमबा 3 जोंबा बेसे थांगोन बियो 3 जोंबा 1 हरोब्ला 4 ना होमबा 18 बेनिफ्राय बियो 33 सरि नै बियो ना बियो 9 जोंनो थांखायो जोंना सरि 9 जों थाङो 9 जोंबा बेसे जागोन बियो 6 थांगोन बियो ओमफ्राय बियोहाय 11 जों थाङोना बियो सरि 9 जोंनो थांखायो 9 जों खनसेनो दानना लादो होमबा बिनि जेनाखि p/q महर बे जाहैबाय 6/11 दाना नेक्स्टआव दङ लेखा गोदानाव एफा बुरजा गैया दे लेखा गोजामाव एफा बुरजा गैया मोनथाम ना मोनब्रैल'सो दङ बेयाव लेखा गोदान माखानियावहाय बिराद बुरजा सोदेरनानै दोङो बेवहाय रमान 5 लाथिख' दशमिक 59 जे बेवहाय 9आहाय मोनसे अनजिमायाल' जावलेफिनदों बेखायनो जों बेवहाय फारनैथिंबो जोङो मा खालामगोन दायो 10 सानजाबगोन जोङो ना हमबाय जोङो लाथिख' दशमिक 59 जालांगोन बियो बेखौहाय 1 नाम्बार हमबाय बेनिफ्राय जोङो मोनसे अनजिमायाल' जावलेफिनदों नालाय बेखायनो बेवहाय 10 सानजाबगोन जों फारनैथिंबो 10 सानजाबनाय लोगो लोगो बेवहाय बेबायदि जाहैगोन बियो
बा बेखौहाय नम्बर 2 बाय बा 2 माइनास 1 बा 10 निफ्राय 1 थाङोब्ला मा जागोन बियो 9 ब्ला 9 निफ्राय 9 9 निफ्राय 9 9 निफ्राय मा जागोन बियो 4 जागोन बियो ना 4.5 मा जागोन बियो x is equal to 5. बेवहायनो जों बानायनानै लाखानो हायो अब्लाबो बेयाव बानायखालायला 5.4 9 होमबा जों मा खालामगोन बेवहाय गोजौआवबो गाहायावबो ना 10 सानजाबगोन 10 सानजाबनाय लोगो लोगो बेवहाय 54 जागोन बियो बेसे जागोन 90 जागोन स' होमबा मा जागोन बेवहाय 90 बा दानोब्ला बेसे जागोन बियो दहायनो जों मोनखादोंमोन बेवहाय ना 9 जोंहाय बियो 6 जायो बेवहाय अब्लाबो जागोन 10 होमबा दानबावोब्ला बेसे जागोन 2 दानोब्ला 3 बियो बेसे जागोन 5 होमबा 3/5 बिनि जेनाखि p by q महरनि p by q महरा बे जागोन बेनिफ्राय 6 नाम्बाराव दङ रमान 6 आव दङ 0.345 जे बेवहाय मा जादों 40 जावलेफिनदों माने 40 माने 4 माने 4 आरो 5 हाय जावलेफिनदों हमबाय x 0.345 जे बेवहाय 4 5 बिदि जावलेफिनदों नालाय बेखायनो बेवहाय जाबाय नम्बर 1 फारनैथिंबो जों मोननै अनजिमा जावलायदों नालाय बेखायनो जोङो जौसेजों सानजाबगोन जोङो फारनैथिंबो जौसे सानजाबनाय लोगो लोगो लाथिख' मोननै बेखायनो दशमिक आगदाथिं मोननै बारलांगोन 5 4 5 खौ होलायबाबो जाबाय बा होबाबो जाबाय जेबो नङा आरो बेवहाय 4 होबावबा साबसिन जागोन नोंसोर दानख'नो ना 1 2 माने दशमिकनि आगदाथिं मोनबा अनजिमा दङ मोनबा अनजिमा नालाय बेवहाय नोंसोरो 5 होना लाफिननो हायो 4 5 4 5 4 5 दानिया जोङो 2 दानख' 1 होमबा बेसेबां जागोन 99 x होमबा 5 निफ्राय 0 4 निफ्राय 0 5 निफ्राय 0 4 निफ्राय 4 0 5 जों खौहाय बेसेबां जागोन बियो 2.34 ना होमबा मा जाबाय बेवहाय implies x is equal to 34.299 स' बेवहाय जोङो मोनसेनि दशमिकनि आगदाथिं मोनसे अनजिमा दं बेखौहाय आगदाथिं बेयाव लांनोब्ला जोङो 10 सानजाबनांगोन फारनैथिंबो होमबा जों फारनैथिंबो 10 सानजाबबा बेवहाय दशमिकआबो गैया जागोन बेनिफ्राय बेवहाय लाथिख' मोनसे बारायफैगोन बियो ना स' होमबा मा जागोन बेनि बोखावखोन्दो महरा 342 बेनिफ्राय 990 बेवहाय जों बेखौहाय फिसा महराव लांनो हायो जोङो फिसा महराव लाङोब्ला मा जागोन बियो जों दानलांबाय थायोब्ला बेखौ मोनगोन जोङो स' बेवहाय जोङो रानलांबाय थायोब्ला ना बेसेबां मोनगोन बेखौहाय 19/55 मोनगोन जोङो दानिया नेक्स्टआव दङ 7 नाम्बारनि स' बेयाव दङ 32.1235 जे 30 बेवहाय मा 3 आरो 5 माने बेवहाय जावलेफिनदों हमबाय जोङो let x is equal to 32.1235 खौहाय नम्बर 1 हमबाय जोङो बेनिफ्राय जोङो मोननै अनजिमा जावलेफिनदों नालाय बेखायनो जोङो जौसेजों सानजाबगोन जोङो जौसेजों सानजाबा बेसे जागोन बियो 32.1235 बेबायदिनो जोंनिया 35 जागोन बियो 35 नम्बर 2 दा जों दानख'नांगौ जोङो दानख'ब्ला बेसेबां मोनगोन जोङो 2 माइनास 1 बेवहाय मा जागोन 99x दा जों बेखौ दानख'दो ना माबा जागोन बेवहाय 32.35 स' बेवहाय मा जागोन जोंना 32.1235 स' बेवहाय 0 0 जाखाबाय नैबेखिनिया ना एखेखा नालाय बेयाव जागोन 3 11 निफ्राय 3 थांबा 8 बेनिफ्राय 1 3 स' मा जागोन होनबा दानख'योब्ला 3180.23 मा जागोन बेवहाय x is equal to implies x is equal to 3180.23 बेनिफ्राय 99 दाना आगदाथिं दशमिकनि आगदाथिं मोननै दं नालाय बेखायनो जोङो जौसेजों जोङो सानजाबनांगोन जौसेजों सानजाबोब्ला बे लाथिख' गैया जागोन गाहायावहाय लाथिख' मोननै ना जौसेजों सानजाबोब्ला बेसेबां जागोन बियो बेखिनिया मा मोनबाय जोङो बे नैबेनि 32.1235 नि जेनाखि p by q महर बियो बेसेबां दाना नेक्स्ट लास्टआव दं जोंनिया लास्टआव दङ नैबेयो ना लास्टआव दङ जोंनिया
लास्ट कुइसना जाहैबाय जोंना 8 नाम्बारनि 8 नाम्बाराव दङ 0.37 7आहाय 0.37 बेवहाय 7आ जावलिफिनदों बेना 7आ जावलिफिनदों let x is equal to 0.37 7आ जालांबाय थागोन आरो माने 1 हमबाय बेनिफ्राय जोङो मोनसेल' अनजिमाया जावलिफिनदों नालाय बेखायनो जोङो बेवहाय 10 जों सानजाबगोन जोङो होमबा 10 जों सानजाबनाय लोगो 377 थांगोन बियो होमबा 2 होमबा मा जाबाय 2 minus 1 होमबा 9x 7 निफ्राय 70 7 निफ्राय 70 7 निफ्राय 4 थांगोन बियो होमबा 3.4 ओमफ्राय x is equal to 3.4 बेवहाय ना पइन्टखौ सरि बेवहाय मा जागोन 34 बेवहाय पइन्टखौ बोखानो थाखाय 90 जागोन बेना अब्ला मा जागोन बियो 17/45 2 डिभाइड खालामोना 2 डिभाइड खालामबा मा जागोन 7/54 स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो ओमफ्राय जुदि भिडिअ नोंथाङा आंनि चेनेलावहाय गोदानब्लाथाय ना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो बेनिफ्राय बेल आइकनखौबो थुनानै दोनदो जाहाथे आं जेब्ला भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नुनो मोननायनि